जाया फार्स्ट कन्टेक्ट खालामगोन बेखौहाय जोङो अफारावहाय मावनानै होनाय जागोन खमावनो रायलायनायनि गेजेरजों। माने एसे अफार मोनगोन आरोखि ने? अफार मोनगोन। जायानो फार्स्टआवहाय नैबे आदामोनखौहाय लांगोन बिथांमोना माने अफार मोनगोन आरोखि ना। दा बेनिखायनो थाब कन्टेक्ट खालामहरनो दाबाव आरोखि अफारखौ नांगौब्ला। खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोन बयनिबो थाखाय गोजोनथाव खौरां भिडिअ लानानै फैदों आङो। दायो आङो दंफैयो चिरां जिल्लानि कुंक्राझारावहाय। दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला नोंथांमोननो सोरनोबाफोर बेफोरबायदिनो हाबाफ्राव एबा मिथिं दावथिं एबा बार्थडे पार्टि एबा जिखिया जा ओंखाम संनायनि प्रयजन जायोब्ला जोबोद गोजोनथाव खौरां। बिथांमोना ओरैबायदि एक्सपार्ट जोब, संनाय खावनाय मावनाय दांनायाव ओरैबायदि स्मार्ट जोब आरोखि। दा बिथांमोना बेबायदिनो गोरों गोरों मानसिफोरखौहाय कालेक्ट खालामलायनानैहाय मोनसे टिम दादों दै। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना अनलि ओंखामल' संगोन, ओरैबायदि स्मार्ट जोब आरोखि ना। दा बेफोरबायदिनो दाथ' हाबा बोथोर नङा होमबा? दा गोबांथार ओंखाम संग्रानि प्रयजन आरोखि ना। दा बिथांमोनजोंहाय डाइरेक्ट कन्टेक्ट खालामदो, ओमफ्राय कल खालामनानैहाय बिथांमोनजों जगाजग खालामनानै बिथांमोननि टिमखौहाय लानानै थांनो हागोन आरोखि। मानो होनना बुङोब्ला जोङो बेफोरबायदिनो गामि ओनसोलफ्रावहाय संग्राफोरखौबो मोनलायनोनो एसे कठिन जासै आरोखि ना। मानो होनना बुङोब्ला गावबा गाव मोनफा मोनफा बेस्थ' थायो। दा बेनिखायनो बेफोरबायदि ओंखाम संग्रा टिमखौनो जुदि लानानै थांखायोब्ला खुनु बेवहाय टेनसन गैला आरोखि ना। बिथांमोना टाइम बायदि संनानै होबोगोन, ओरैबायदि आरोखि जोबब्लासो बिथांमोना फैगोन आरोखि, टाइम जोबब्लासो। मानो होनना बुङोब्ला गामिफोरनिफ्राय लायोब्ला बेबायदिनो माबा मोनसे आर्जेन्टफोर जायोब्ला न'फ्राव ब्लड थांनानै थाहैनायबो सर' दङ। दा बेनिखायनो नोंथांमोना डाइरेक्ट बिथांमोनजों कल खालामदो, ओमफ्राय गोसोबायदि लानानै थांदो आरोखि ना। दा आं बिथांमोननिफ्रायबो मिथिना लानि, बिथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरोखि। ओमफ्राय प्रयजन जाबाथाय कन्टेक्ट खालामनानै बिथांमोनखौ लांनो दाबाव आरोखि। दा दङ आङो कुंक्राझारा नैबे स्कुल जाहैबाय, एम इ स्कुल दां, बिनि गेलेग्रा फोथाराव आरोखि। ओमफ्राय सिगांथ' नैबेजोंहाय ओरैहाय भुटाननिफ्राय फैनाय खानामाख्रा दैया ओरैहाय सिदा फैनानैहाय नैबे गामिखौहाय संहार खालामजोबदोंमोन आरो। दा गोजौआवहाय प्रटेकसन हैनानैहाय बे गामिफ्रा एसे आरायग' मोनबाय आरोखि, माने बासायजाबाय आरोखि। नङाब्लाथ' फुरा बेखौहाय दैयानो साफा खालामखाबायमोन। नैबे लामाखौ बारनानै बैथिंजाय नाहरब्लानो नुगोन साफा बारि बागान लांजोबबाय आरो। दा नै बेयावनो बिथांमोनानो जमा जागासिनो दङ, बैयो कुंक्राझारा हाथाय आरोखि। दा आं खाथियाव थांनानै बिथांमोननिफ्राय फेस टु फेस मिथिना लानि, खोनासंलांनो हागोन आरो। दा नुबाय नै बिथांमोनानो ओरैबायदि स्मार्ट जोबखा नै संनाय खावनायाव आरोखि ना। ओंखाम ओंख्रि संनाय ओरैबायदि एक्सपार्ट जोब, एख' एख' जायगाफ्राव ओंखाम गोथां ओंख्रि गोथां ओंख्रिफोरखौ दुफाय होबाथाय सेस आरोखि ना। दा बिथांमोना ओरैबायदि स्मार्ट, गामियाव कालेक्सन खालामलायनासो गोरोंजों गोरोंसो लोगो लालायनानै बिथांमोना बे ग्रुपखौहाय दाखादों आरोखि। मानसिफोरखौ एसे नायनानै लाग्रोदो, ओमफ्राय बिथांमोननिफ्राय मा बुंनांगौ बेखौहाय मिथिनानै लाग्रोदो आरोखि। नै नायदो नै, दा बे ओनसोलनि हाबा हुखा जिखिया प्रग्राम जानायफ्राव बिथांमोना सिगां ओरैबायदि मावबोखानायखा। ओमफ्राय दा बिथांमोना सानखांनानै मोनसे गोदान ग्रुप दाबाय आरोखि। एसके इउटुबार फंबायखौ हाजासे हामबाय होनदों। जोंनि कुंक्राझारा टिमनि जानानैहाय जोङो थांनाय बोसोरथामसोनि सिगांनो जों सानदोंमोन, नाथाय जोङो मावनो हायाखै। देग्लाय बे 2026 दिनै जानुवारिनि 18 थारिख 1 मास 2026 सनावहाय जोङो नैबे कुंक्राझारा कुक टिम कमिटिखौ जों गायसननाय जाबाय। आरो रायजोफ्रा सोरबाफोर सोरनिबा हाबाफ्राव ओंखाम संनो गोनां नांगौ जायोब्ला जोंखौहाय कन्टेक्ट खालामनानैहाय लिंहरनो हागोन आरो हांख्रायनो हागोन। जों गोजान खाथिखौ लानानै आइटेमफोरखौ लानानै जोङो दाम दर खालामनाय जागोन। आङो दानो दिनैनि जोंनि बे कुंक्राझारा कुक टिमखौ खेबफैनाय एसके ब्लक फंबायखौ हाजासे कमिटिनि जानानै हाजासे रोजा रोजा हामबाय होननानै आङो बुंनांगौ बेयावनो दोननाय जाबाय। ओमफ्राय नोंथांमोननि बे ओंखाम संग्रा टिम बेयावहाय साबैसेसो मेम्बारफोर दं जेनेबा? गासैजों जोंनि मेम्बारफ्रा 18 जन दङ। जोङो नांगौब्ला मोननै जुदि संनांगौ जायोब्ला खावनै खालामनानैहाय जों रानगोन।